Hero Junior Under 17 Women's National Football Championship 2022 गाबोननिफ्राय जागायजेनगोन। बेनि थाखायनो सामलाय आफादनि मावथि बिथांमोना गोख्रोङैनो साखाफारा खालामगासिनो दं आरो गासैबो फारफ्रोमथिंबो साखाफारा जाखाजोब्बाय होननानै फोरमायदों बिथांमोना। लोगोसे बिटिआर हालामाव गिबि खेबनि थाखाय नेशनेल गेलेनायखौ खुंनायनि खाबुखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों, जेराव बे नेशनेल गेलेनाय खेलाखौ गोजान गोजान जायगाफोरावसो जानाय खोनायोमोन एबा गोजानावसो थांनानै नायनो गोनां जायोमोन, नाथाय दिनै बिटिआर हालामाव बेबादि खाबुखौ मोननो हानाया हारिनि थाखाय जोबोद खाफाल गोनां आरो गोग्गाथाव। लोगोसे बेनि गेजेरजोंनो बिटिआर हालामनि उन्दै उन्दै गथ'फोरा गेलेनायखौ नुनानै थुलुंगाखांगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बिटिआर बासि हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों, खारन नैबेबायदि नेसनेल गेमफोरा बेबायदि रुरेल एरियायाव जाया आरो गिबि खेबनि थाखाय बियो दिमाकुसि स्टेडियामाव 21 जुननिफ्राय आराम्भ' जागोन 26 जुनसिम आरो बियो बे फिल्डआव गासै मोनदाइन रायजोआ बाहागो लागोन आरो बेखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों, जिहेथु नेसनेल गेमा बे जायगायाव गिबि खेबनि थाखाय जागोन आरो बै ओनसोलनि गासै फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना बिराद गोसो गुदुं जानानै दङ। 21 अक्ट'आ माला मोनफैगोन आरो बे गेमखौ नायनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरो फुल माने बे फिल्डनि गेलेनायनि थाखाय जिखिनि प्रिपेरेसन नांगौ बियो मथा मथि माने जोबनायनि लामायाव। गाबोन बियो गेमा आरम्भ' जागोन 21 अक्ट'खालि आरो बे हिसाबै जोङो रायजो राजानि जानानै बा नैबे कमिटिनि माने जानानै जोङो रायजो राजाखौ खावलायदों, जाहाथे बयबो लोब लोब बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो बियो रायजो राजानिसिम मोनसे मेसेज थांगोन। नेसनेल गेमखौ जोङो ओरैनो सिटिफोरावसो थांनानै नायनो गोनां जायोमोन आरो जिहेथु बे रुरेल एरियायाव गिबि खेबनि थाखाय जादों, बे हिसाबै बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा नेसनेल गेमखौ नायनो खाबुखौ मोनगोन आरो बेखायनो जों खावलायदों बयबो लोब लोब फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो। बेयाव खुनु टिकेट लानाय जानाय नङा, फ्रियैनो बेयाव बयखौबो सोनाय जागोन आरो बे हिसाबै बे खाबुखौ लानो थाखाय बयबो जाहाथे साखा फारा जायो, बेखौ जोङो खावलायबाय। दासिम माने जिहेथु मोनदाइन रायजोआ बेहाय बाहागो लागोन, दासिम बेसेबां माने हानजाफ्रा सफैखो? दासिम गासै मोन स्नि रायजोआ बेयाव मोनफैनानै दङ। आसामा अलरेडि दंखायो। थांनाय मे दाननि 25 तारिखनिफ्रायनो बेयाव केम्पआ जानानै दङ आरो बियो टिमा अलरेडि। बेजों लोगोसे हारियाना, गुजरात, पन्डिचेरि, गुजरात, पन्डिचेरि, राजस्थान, बेखिनि टिमा मोनफैनानै दङ। वेस्ट बेंगल, बेनिफ्राय बाखि जिखिनि फैबावनो दङ मोनथाम, बियो फैबाय थादों। दिनै मोनफैनायनि खोथा दङ, हरनि गेजेराव गासिबो टिमा मोनफैगोन। जानाय थानायनि जानायनि माने बेब'स्थाखौ जोङो ओरैबायदि खालामदों, जि जायगायाव हटेलाव बिथांमोनखौ दोननाय जादों बेयावनो बिथांमोननि जानाय जेरैबायदि बिथांमोना लुबैयो, बिथांमोननि रायजोआव जि माने जानाय लोंनायखौ बाहायो बे मथे मेनुखौ जोङो बाहायबाय थादों। गांव थोड़ा दूर है गुवाहाटी से, लेकिन गांव अच्छा है और फैसिलिटीज़ भी ओके है, ग्राउंड भी अच्छा है। तो इधर दूर होके गांव में अच्छा फैसिलिटीज़ में मतलब मैं नहीं सोचा, लेकिन अच्छा है, सब अच्छा है। और ये पहला है टूर्नामेंट जो यहाँ हो रहा है, तो इन फ्यूचर अच्छा इधर अच्छा और एक टूर्नामेंट हुआ तो अच्छा होगा गांव के लिए और इधर का लड़का लोग फुटबॉल में आगे इंडिया के लिए, नेशनल टीम के लिए खेल सकता है, इसलिए और अच्छा होगा।